हेलौ रायजोफोर माब्रै दं मोजां दं जानो हागौ ना रायजोफोर ओमफ्राय माने दा बोथोरा बिराद मासोदों धुला बालि नंगौना लोगोफोर बिराद माने धुला आरो बैथिं दोनदों सान्दुं नांना दङ बिराद बार बारदों आरो धुला जेरैबायदि बुरलुंबुथुर दैमानिफ्राय ओरैबायदि धुला फैनाय नुदोंना बेफोरो जि सिरिजोबदों बिबारफोरा मेल्ला लेथ्रा जाजोब्बाय आरो गाइसमोन কি আনিলে ভাজিটো আরে স্যার খবর পাতি কেনেকুৱা ভালে আছো बिराद बार बारदों नै बिराद धुला आरो जि धुला ना ओंखारनो हाया बाहेराव बोथोरा रानस्राव बोथोर ना लोगोफोरना ओंखायनो एकदमबारे देहा मोदोमफोराबो जोंनाबो रानस्राव जाजोब्बाय आरो ओमफ्राय खानाय दारि सिनो टाइम मोनाखै माने आं साननै जाबाय रिपिड' सालायनाया दिनै सालायदोंमोन रिपिड' ओरै सान्दुङाव थाबाय आंनि गारिया नै ओमफ्राय दिनै सालायदोंबा माने भाराथ' 300 ना 350 मारदोंमोन बिनिनो थाव थांबाय कम्पानिनि एसे होनांबाय 100सो 150सो थांनोनो हायाखै 200सो थाबा एसे हामगौमोन हामनाया दा थांनोनो हायाखै बेखौनोथ' गाइसमोन दै बिराद खस्थ'बो नाङो फुङाव सिखारनानै ओमफ्राय सालायनांगौ नालाय सान्दुङाव आखाइफोराबो गोसोम जाजोब्बाय ओमफ्राय मेङोबो बिराद मेङो जोङो दा हरनि 12टासो उन्दुयो नालाय ओमफ्राय खामानियाव थानानै बिदिनो टाइम मोनबाथाय सालायगोन होनना सानदों जुदि पालसार ना बाइकआबो बिराद थाव जायो दा मिलायगोन ना मिलाया बेखौ सानगासिनो दं दै दा ओंखाम जानांगौसो नै दिनै जेबो गैया बिदिनो माने बै मानसिया नुदोंना बियो माने ओंख्रि जेबो बायना लाबासै आरो ओमफ्राय मा खालामनो दालिदो माबादो गुरदो बिदिनो बानायना दोनबाय आरो नै ओइ क्या नानी तो सब्जी टब्जी आइटे एरंगा खाबा लागबो हा पाहरिले अर्डार दिया नेকি कालि मैया अर्डार होरनो बावगारबायनो दा बुंबासो बिबो लाना फैयो बेङा मानसि बा आधार আপুনি অকলে ভাত খাইছ দে খাওক रेस्ट आं ओंखामखौ जालांगोन दे जेबो गैया नै जोंना खस्थ' मावनाय मानसि नालाय जेबो मोनजाया बिदिनो आरो मोजाङै फरायनोबो लायासै साख्रि ताख्रि नागिरनोबो बिदिनो आरो जिंदगी जिबना ढिर आइसा दे अकमान दिबि अकम अक बेनो पजिन नै बिथाङा साख्रि बानायदों थेंक इउ हा धन्यबाद हेलो तापिं माने बेबी काले नहीं रहने ओमफ्राय माने खोथाया जाहैबाय जे आङो माने रिपिड' सालायनो स्टार्ट खालामदों नालाय दा लाब जागोन ना जाया बेखौ मिथिया मैया मोननैल' भारा मारदोंमोन मोननैयाव फैसा मोनदोंमोन 150 टाका दै खाथिनि दिनै 300 नामा मारदोंमोन आरो गारियाबो पालसार ना NS 125 थावबो एसे बारा जायो सानदों आं ओमफ्राय टाउनफ्रावबोथ' बिराद क्लास हमबाय थाबाथाय बिराद थाव थाङो नालाय एसे ग्लेमार सुपार स्प्लेन्डारबाथाय एसे थावा माने खम जायो आरो दा लाब जागोन ना जाया डिउटिया माने आंना 12:30निफ्राय नालाय 12:30निफ्राय हरनि 10:30सिम ओमफ्राय फुङावनो एसे थाब सिखारनानै 12टासिम सालायगोन होनना सानदों आरो जुदि लाब जायोबाथाय बेखौनो दा सानगासिनो जुदि आरो मिलायोबाथाय लाब जायोबाथाय फुङाव 7टासोआव सिखारनानै 3 घन्टा 4 घन्टासो सालायगोन होनना सानदों आरो भारायाथ' फैबाय थाखायो नाथाय एसे थाव बारा जानाय गारिबाथाय आरो बियो लाब जानाय नङा आरो लोगोफोर ओंखाम जाखांबाय दसे जिरायना लानो ओमफ्राय गोजौआव थांनानै खामानि मावहैनांगोन किटचेना माने जोंना खामानि मावनाय जायगाया गोजौ नालाय उन्दुनायबो माने एसे मोजां जायासै मा खालामनो थाखा खामायनो थान्दायाव उन्दुनायबो मोजां जायाखै थाखा मोनगोन ना मोना मोनथिला आरो गाइस रिपिड' बाइक सालायनानै माने जुदि लाब जायाखै बायदि मोनबाथायथ' सालायनो हानाय नङा होनबा खस्थ' नायनोसै आरो साननैसो सालायनानै थाव बेसे थांगोन बेसे फैसा फैयो नायनोसै बाराथ' फैया फैनाया ओरैनो 100-200 लाब जाबाबो एसे मोजां मोनगौमोन आरो दा फैगोन ना फैया आरो बिनो फैसा होनो दों आङो 500 तक पইচাটো মই দি আছো ৰ তই টেনচন নল'বা দেই আপুনিতো ইউটিউবাৰ হয়